सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया मोनसे गोदान अर्गानाइजेसन दादों बेवहाय बिथाङा इयुनाव बड'लेण्ड सोमावसारगोन होननानै बुंदों दा बिनि सायाव दिनैनि समाव बयहाबो मोन्थाय दङ गावबा गावनि साननाय मावनायनि नाथाय जोङो माबा मोनसे खामानि मावनो थांनायाव समाजाव माबायदि गोहोम गोग्लैगोन माहारियाव माबायदि गोहोम गोग्लैगोन बेखौ नोजोर होनांगौ आरो बिसेसके सानसुमादानि बाथ्राखौ बुङोब्ला फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो मुभमेन्टखौ मोजां फिनिशिं होआखिसै गेजेर ससेयाव बिथांमोना मुभमेन्टखौ गारनानै खारबाय आरो बे मुभमेन्टखौ गारना खारामोनब्ला जानला मानला बे खामानिफोरखौ मावामोनब्ला दिनै बर' हारियाव आरोबाव जौगानाया फैगौमोन दा बेफोरबायदि समाव बर' हारिनि बायफ्लेनाय जिफ्लेनाय गुबुन गुबुन आफादफोर थेर बेथेर जालांनाय माखासे थासारिफोर बेखौ नायजोबनानै मोनसे मोजां गोरोबथा मोनसे खालामनाय जादों आरो बे गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय गभर्नमेन्टआ खामानि मावबाय थादों आरो बेखौ 100% इमप्लिमेन्ट जाजोबोब्ला जोंनि ओनसोलनि जौगानाया जोबोद गोख्रैनो जागोन आरो फारसेथिं हारिनि जिफोर सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि जिफोरखौ जोङो जोबोद गोख्रोङै जौगाजानो लुबैयो जोंनि सुबुं धोनखौ जों जौगाजानो लुबैयो बे गासैबो बिथिंफ्रा जौगानांगौब्ला जोङो मोनसे सुस्थिर मोनसे साननायजों मोनसे गोजोन मोनसे थासारिनि गेजेरजों दावगालांनांगोन दा नैबे समाव आङो नुहुराखै कि सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथाङा बा बिथांजों जायफोर दंफायो बिथांमोना दिनै गाबोन समफोरनि गेजेरावनो थाबैनो मोनसे सोमावसारनायखौ लाबोनो हागोन आं बेखौ नुवाखै बिथांमोना स्ल'गानखौ होनो हागोन पेपार मिडियायाव खोथा बुंनो हागोन नाथाय दिनैनि समाव बिथांमोना जि मुभमेन्टखौ खालामनो ओंखारदों बे मुभमेन्टखौ बिथांमोना साक्सेस खालामनो हागोन होननानै आं फोथायाखै हारिनि थाखाय सोरबा मावग्रा ओंखारबाथ' जों मोजाङानो मोनो नाथाय बिथांजों जाय दंफाबावो जेब्राराम मुसाहारि बिथाङाबो सोरनिबा मुभमेन्टआव गसंफानायनि अनगायै गाव हारसिङै बिथाङा जेबो खालामसोनो हायाखै गंसे बिथाङा अरफेनेज खुलिनानै दोनदों गथ'फोरनि दा बेवहायनो बिथाङा माइरं बिलाइ फैसा बिलाइ मालायनिफ्राय बियै सालायगासिनो दङ दा बेबायदि समाव आं नुवाखै कि बबेबा मोनसे क्रुसियेल समाव बबेबा मोनसे सिरियास समाव बे जेब्राराम मुसाहारिमोन बायदि मानसिफ्रा बिराद रिस्क लानानै खामानि मावदों बेखौ नुनो मोनाखै बिथांमोननि जारिमिनाव दा बेनिखायनो आंनिया खावलायनाया बेल' कि जि मावो मोजांखौनो माव जाहाथे सोरनिबा माबा मोनसे मावनाय हारिनि खहा जाया बेखौल' आङो खावलायो सारनिसिम मोनसे सोंलु जे ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ भाइरेल जागासिनो जे इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफोरा न' फर्म फिलाप बानायदों इयुनाव फैसाबा न' होगोन होननानै बिथांमोना साइनबो लाबोदों नोंथाङा मिथिया मा बुंनो सानो नंगौ इउपिपिएलनि जोंनि बिबानगिरिफ्रा फर्म फिलाप खालामदों जों सेन्सास खालामगासिनो दङ 17 बोसोराव सोर बेसेया न' मोनखो सोर बेसेया गभर्नमेन्ट स्किम मोनखो मोनाखै बे गासैखौबो जोङो सेन्सास खालामगासिनो दङ सार्भे खालामगासिनो दङ बेवहाय माने फैसा होगोन होननायनि खोथा गैया न' होगोन होननायनि खोथा गैया नाथाय सार्भेखौ खालामनानै जोङो गभर्नमेन्ट भारत सरकारनो बुंनो नागिरदों आसाम सरकारनो बुंनो नागिरदों मानो बिटिसि ओनसोलाव बिटिआर ओनसोलाव दासिम एसेबां लाख लाख मानसिफ्रा न' मोनाखिसै जब कार्ड मोनाखिसै रेशन कार्ड मोनाखिसै गोरिब गुन्द्राफ्रा मानो बे मोननांगौ माखासे मोनथायफोरखौ मोनाखिसै बेखौ भारत सरकारनो आसाम सरकारनो बुंनो थाखाय इउपिपिएल हान्जानिफ्राय जोङो सार्भे खालामदों आरो बे सार्भे डाटाखौ फैयोब्लानो जों गभर्नमेन्टनो बेखौ फोरमायगोन आरो बेवहाय खुनु राजखान्थि गैया जोंनि मानसिफोरखौ जे 17 बोसोर बिपिएफआ थगायबोबाय बिनिफ्राय रायजो राजाफोरनो माबा मोनसे मोजां लामा दिन्थिनो थाखाय जोङो बे डाटाखौ बरननो नागिरदों